kaisa bisa sumai thangka ini rajani loge riya hangkai jo ini tiprasa onek birmawa tai bo nangnai ko haini bagai जों थानसानि मारियाव हायना नांखा ओंखा ताइ जों जत बुरै बरक रावनो जतनो जानि जा राजानो बिसास खायलाय जतनो फायसिदि सोंनानि ककासा पार्टी खायना कसा कुफुर हिनियाव ताबो तो बीजेपी खलाय दङ कांग्रेस खलाय दङ सीपीएम खलाय दङ हिमियाखै जों मा थांजाकनानि ताइ लामा गरैखा अबनो आनि बिसास नोंगे साका जत IWFT के वजन साका किंतु प्रेस क्लब जे मीटिंग खायमानि आबखे तिनि इंलाय तंलायब्ला प्रेस क्लब मन्थ्रि एनसि देबो मन्थ्रि खांबाय बरखा बेगे एनसि दे बर्मा अंका खरकचा आं प्रेसिडेंट गसायनानो प्रेसिडेंट आर सिनि सार मेम्बार अंका ब खरकचा बुटिं माध्यमे ब अंका आसल प्रेसिडेंट दिनिनि जे प्रेस मीटा जे ब्रक उनको खलायलाय दं माने जे मीटिंग खलाय दं माने अब अंका अब आसल नंगया माने आसल प्रेसिडेंट या जोंनि सार मेम्बार आसल प्रेसिडेंट जों सार मेम्बार नि दारावनो जों थानसानि मारियाव दङ आर महाराजनि थानसानि मारियाव जतनो हामजानो जों हायनि बागै 2 तारिखआव थानसानि मारियाव जों या प्रेसिडेंट नों एमएलए रो का करक गरै दं रो अल IPFT नि बाहायके हनि मानाय दर बर दं खबले बर का थानि जे एमएलए अब एमएलए रोगनि बेपार बरक द तब एमएलए बो चलै दंखौ हुंगे ब्रंनि मानथाय सप्ताहबो दंखना खयता बासिनि बुकुं बारानि बगे अनेक किछु मानथाय सप्ताह रिमाया खुना हायनि बगे बरक माथाकि दं बरक फायनाय फाययावनिया आबानि बिसास कुनु मन्त्रि कुनु एमएलए दंया जतनो थानसान मारियाव फायनाय अब आनि बखानि बिसास हेलो अच्छा मंत्री एनसि देबरमा न नरक रोज एको खान छागा बोरिंखा आफरबो कोन साया मंत्री मेबर कुमार जमतिया सकक जगमनि उलो बा बनो मंत्री तो सकक जका बा जिया सकक जका आफरबो नर खरंति साया तामु असलियाना क्लाइसन अब उनके सुंजे नोई फैमिली फ्रॉम द बिगिनिंग IPFT नि शुद्ध दुई भाग में जे स्प्लिट ओइन फैमानी अब न केबो कथारना बाय केबो चेष्टा खायजा गया निका आं SGS IPFT न ओइन आं जे न्यूट्रल तंगै ताइवाइसा जे बनो जों एक जागा दुई फैमानो अब आं चेष्टा खायखा न्यूट्रल तंगैनो आं एनसि देबरमा साइबो थांलिया मेबानि साइबो आं थांलिया जा आं साइथुं न न्यूट्रल तंगै बरं ताइवाइसा दे जे एक जागा तुबुगै जों सिनि जे मानथाय जे सिनि खराना जों ताइबो आमफ्राय खायमानो होननानै आं चेष्टा खालामनि किन्तु एस रेजाल्ट नुका जे कुनु महते आबो सम्भव नंलिया जे बरक न खाबिरना बागै या आबोनि बागैनो लास्ट पर्यन्त नायका जे साबो गबै साबो ताताल आबो जत्त तिब्रा दिनि बरक साइमाना बिनि बागैनो जे दिगि गबै जों आं वानसुका जे सेदिगि आं थांनाय होनो tabuk norokni IPFT ya kare tiprama tho je finally norokni